माने मा बुंनो सानदों नोङो? मा होमबा नोंसोरनोबो खिन्थायाखै जुरिया? नै मा खिन्थानो होनदोंहाय नोङो हा? आयै जुरिया बेसे गोबाव जाखो थांनाया? सोरहाय नों आंनि फिसाखौ खबर लानो फैदों? बेफोरखौ मा होनो उनाव होनबाय थानो आयै? आरो आंखौ मा बुंनो गोसो उनाव बुंबाय थाबानो जाबायना। आहाथ' सोरां मोनथिनानै लाखा आं नोंनो जुरियानि सोमोन्दै जेबो खिन्थाया। प्लिज ना आयै खिन्थाना जुरिया बहा थांदों होनदों आं। दायो आंनि फिसाखौ नागिरख्लाफैनानै आरो दुखु होबावनो गोसो नोङो? नङा सोरां, आं आरो दुखु होबावनो होला नोंखौ आंनि फिसाखौ। जुरिया बहा थांदों होनदों आं आयै? बहा थांदों जुरिया आंना? मा नाटक खिन्थानाय जादों बियो हा? दा मानसिखौनो मिन्थिबायना? आयै जुरिखौल' खिन्थादो बहा थांदों बियो। आं आरो बेसे गोबाव जाखो जुरि थांनाया? ओमफ्राय आयै जुरिखौ हगारहरनाङामोन नोङो? मानो हगारहरनाय देनाय? आच्छा बिदिबा नोंनि थाखाय दुखु जाबाय थानांगौ आंनि फिसाजोआ? नों आंखौ मा बुंनो गोसो बुं आयै, नाथाय आंनि जुरिया बिमा जानो थांगासिनो। मा होनखो? आंनि आइ जुरिया आरो बिमा जानो थांगासिनो? आयै जुरिया बहा थांदों बेखौल' खिन्थादो ना। जुरिखौ लायनो थांदों आं। नै हा बाथ्रायालाय नंगौना नङा जाखोहाय? ना बियो नोंनि मायबाफोर प्लेनिंसो हा? मिन्थिगा सोरां, जुदि नंखाय जानांगौबा? नंगौलै आयै नंगौ। हाबाब आंनि आइ जुरिया आरो बिमा? नै मानसियाथ' दासो ओंखारलांदों बियो। जुरियाखौ बास स्टेन्डआव नङाबा रेलवे स्टेशनाव लोगो मोननो हागौ जोङो। बिदिबाथ' नाय सोरां, आइ जुरिखौथ' बिदिबा लाखिनांगोन ना जोङो। माबोरै हगारहरनो बिदि हालोदावलाय? जुरिखौ माबोरै थांहोनो? हाबाब जुरियाखौ दा लोगो मोनगोन ना मोना जाखो जोङो? आयै सिखाखौ लाबोखाबायबो आं नै, दाखुखौ होथारदोलै। आयै बहा थांबावखो बे दाखुजोंलाय? आइया ओरैनो होसोलांबाय खोमालै गुमिखौ। एबारथ' आंबो दाननानैसो हरगोनलै मानसिखौ मिन्थिबायना? फैबावलै नोङो सोरां पापि। बिनि थाखायनो दिनै आंनि आब'आ बेफोरबायदि जानांदों आरो जोंनिफ्रायबो गोजान जाबाय आब'आ। फैबाव नोङो सोरां। मिस्टार सोरांनि अफिस नामा? बेखायनोथ' मागोना आसोला खम दुगा नङा होनबा? बेफोरनि दमावनो आसोला हिन्जाव सानै साथाम लानो हादों नङा होनबा? फैसा थाखा फैसा धोन दौलत नङा होनबा सोरां? आरो मायाव नायनानै सोरांखौ लाखो नोङो? माखौ गोजोननाय मोननानै? दंजायोथ' आसोला, बेखायनो बिराद दुगा नङा होनबा? नाथाय सानबेसेलै सोरां? सानसे नायबाय था सोरां नोङो। बे अफिसनि मालिक नङा होनबा नोङो? नाथाय नेनानै था सोरां, नोंसोरखौबो गाहायाव खोख्लैफिननो हायाबा जुरि नङा आङो। नोंनिफ्रायथ' जेबो नाङा आंनो सोरां, नाथाय सानसे नोंसोरनिफ्राय गासिबो लाफिनजोबगोन आङो। दिनै जुरिया बुंदों बेखौ। औ दिनै आंनाव लाथिख' जेबो गैया, नाथाय आं जेबो गैयिनि दुखु जानानै थाया। नोंसोरखौबो जेसेखि तेसे बानायजोबगोन आङो। Just wait and watch सोरां। बेवहाय मा नों इन्टारभिउ होनो फैदों नामा? न' होमबा दहायनिफ्राय नुगासिनो आं नों बेयावनो गसंना दंगासिनो। आं बेयाव जबबो नागिरनो फैयाखै, जेबो खालामफैयाखै। बास नायदों आं जायगाखौ। दे अब्लालाय। सानसे समाव बे जायगायावनो फैगोन आङो। मा? जेरै मावजि बुन्दा बुन्दि नोंसोर सानैजों आंखौ बेसेबांबा दुखु होदों नङा होनबा? नोंसिनिबो सम फैगोन नेनानै थाल', मिन्थिदोंना? आरो माया नोंथ' आंनिफ्राय गासिबो सेजोब्बाय नङा होनबा? सानसे समाव नोंखौबो जिर' खालामफिनगोन आङो। आरो आं बुङाल' खालामनानैबो देखायगोन। मोनफा मोनफा सेबफिनजोबनो हायाबा नोंसोरनिफ्राय। जुरिखौ माथो सानदों नोंसोरलाय? जुरिलै प्लिज फैफाखादो सोरांजों, नङाबा आं मा दुखु मोनगोनलै। जायखिजाया आं खिन्थानायखौ जुरिया आंखौ रागाजों, जायखि आंखौ नायनोबा अब्लाबो खिन्थाबाय दे आरो आङो। मिथिगौ आं जुरि, नों आंखौ रागा जोंनायाथ' जोंखासिगोन,
अब्लाबो आं थाब नांबा नांथोंसै दे आंनाव। आंबो थानो हाथारियाव खिन्थाना होबाय दिनै जेरै गोसोखौ हमथानो हायियाव। एसेबां गिदिर बाथ्रा आरो बास जायखिजाया नोंल' सोरांजों फैफिनबानो जाबाय दे आरो प्लिज ना जुरि दे। आद' मालाय लोगो गैयैखाय सिन्था जाखो ना माखो नोंलाय? नै इमि सिन्था जानो नाङा दे। आथ' नै सोराङा लायनो थांखाबाय नङा होमबा? आथ' एबार फैफिनबावगोन जानो नोंना लोगोआ? ओइ माया जेबो दा बुंखा नों आरो मिथिबायना? नङाबा मा? आरो आंनि जुरिखौ जेबो दा बुंखा नोङो। नै नोंनि जुरिया बिदि अख्रिखायनोथ' सोरांजों न'निफ्राय थांफिनहरजादों नङा होमबा? अब्लाबोथ' ना दाथ' आरो सोराङा लायनो थांफिनखादों नङा होमबा? आरो नों मालाय बेसेबां गोबाव जोरगोन बे न'आव? ना आं बायगोन ना गोमोरगोन मिथिबायना? बे न'आव थैजासे थागोन आङो। आच्छा नायगोन दे आरोथ' सानना नायलाय जोंहा जुरिया दा बिमा जानो थांगासिनो नङा होमबा? अब्लानाथ' गिनांगौआसो नोंसो नङा होमबा? खोथा बुंनो फैदों बेयाव आंनि सिगाङाव। जुरिया गथ' जासिगोनबालाय माथो जाखो? बुहुमाव बेनो फार्स्ट गथ' जोनोम होगोन नामा सोरबा? एसेबां रंजानो? दे बाददे नोंनि खोथा। साला ओंथ' आरोलै जुरिया गथ' जामारोबाथ' खम जारला जागोन नङा होमबा? ओरैनोबाबो सोराङा जुरि गथ' जायियावसो एसे फाग्ला बायदि जादोंमोन आरोना। ओमफ्रायथ' दायोथ' बियो मिन्थिबाय नङा होमबा? जुरिया बिमा जासिगोन। बिदिब्ला आरोथ' लायनोसो थांबावबाय बियो। जुरिनि गथ' जानाय माने आंनि खाथ्रा माने नङा जेबो नङा दे आरो फैनो होग्रोलाय बेखौ। माबायदि गथ' जाग्रा बियो। जुरि आरो गथ'आ बेयाव फैबाथ' आंनि थाखाय मोजां जानाय नङालै। हाबाब नै आफा फनालाय नांदोंना नाङाखै आबा सोरांनाव? फनाथ' नांनाया नांदोंलै हमाखैसोना। औ मारै जाखोबा खबरफोराबा गोसोफोरानो एसे बोरैबा सोमोनलायलांबाय आंनिया। दे बारा सिन्था जानाङा। माबोरै सिन्था जाया जानो? आबा सोरांनि संसारखौनो लेथेर फेथेरसो मोनथारबायहाय आङो। ओमफ्रायथ' आबा जुरि बिहामजोनावबो फन हरदोंमोन आङो। गैया माथो हमा फनखौनो आंनिखौबो। बेलाय बहा दंबावनो हायो ओरैनो सोरांखौ गाज्रि मोननानै दंखायो। आयै बांद्राय सानबाय थानो नांला आयै। दाथ' जुरिया सोरांखौ दुखु मोनदों रागाबो जोंदों। फैगोन फैया बेखौथ' बुंनो हाला जोङो। औहाय बिहामजो बेनोथ'। जायखिजाया सोरांखौ नेग्रोनोसै आयै माथो खबर लानानै फैयोबा। बेनोथ' दा आबा सोराङासोबा माथो बुंफैलायोबा। ओमफ्रायथ' आयै बिनि सिगां मायाखौ सोराङा थिनहरखाबानो जाथारोमोन। नै बिहामजो बे सुनि मानसिनि नामखौ लाथ'नांलाहाय। ओरैनो मानसिखौनो मोजां मोनखाथारा आङो। मानसियाथ' माबायदि नायो एसेबां बुंजाबाबो लाजिथाराबोलै ओंखारलाङाबो। दे आबा र' बेखौथ' बे उनाव नायबाय थागोन। आरो र' जुरि बिहामजोखौ सानग्रोनि दा। माथो होनखामथैलाय? गारिया माने दहाय 7:30 हगारखांबायनो। हाबाब बिदिबाथ' जुरिया थांबायानो खोमा। बेनोथ' जुरियाबा मा गारिजों थांमारखो? बुंनायाथ' बे 7:30 नामा बिनि गारिजोंनो बुंथारदोंमोनहाय। हाबाब दानालाय माथो जाबावनांगौ जाखो? फनबोथ' हमा मानसिया। आइ खेबसे स्टेसनाव नायबाव नामाथाय? जुरिया खिजानि बेलेग गारिजोंबोथ' थांबाय बायनो हागौना। बेनोथ' दे अब्लालाय थोनाय नागिरहैनो दोनो। साला गारियाबो इमान लेट फैखादोंना दिनैहा। बेसेबा नेयैनो दासो गोदब्ला फैनो रोंबाय आरो खेरेन्दाय साइसखालि। ओजों आंहा इमान थांनो आथुर जागासिनो आरो बिहा दासो फैनो रोंदों। जेखियानो जादोंला दे आरो। आसोला हले बिनिफ्राय ब्लडसै आरो। मिस्टार सोरां मोनबावगोन नों एबार आंखो? थांसै जोंहा बिमा फिसानै। जि दुखु होनांगौ नों सोरां जि दुखु मोननांगौ मोनखाबाय दे आरो आङो। नाथाय दायो बेफोरखौ सहायबाय थानायाव गैयालै आङो। आरोथ' आं मिथिखायो नों सानसेबाबो आंखौ नागिरनानै जोंहानाव फैगोन होननानै। मानो होनबा बेफोरलाय नोंनि ड्रामाखाना। नोंहालाय हुदा दंखायो बेफोरबायदि। सिगाङाव थोजासे हाजार दुखु होखांनानै उनावहाय आरो नंखायखौनो बुरखायफ्लाफैग्रा। साला
बेफोरखौ सानबाय थानायाव गैलालै जुलिया नै जोंना मोनजिला बबेसिम लांबाय दे आरो थांलाबायनोसै जुलिया आरो बे जायगाखौ नागारनानै थांनायाव एसेबो दुखु मोनाखै दे आङो मानो होनबा नोंसो दङना सोरां बेवहाय मिथिबायना आरोथ' सानसेबाबो फैफिनखागोन आङो जायखि हारसिङानो जाया मानो नैबे जुलिया हले गिलाबायनायाव गैयालै था नों सोरां मावजि बुन्दा थांनोसै नै जुलिया दे आरो बेथासना थांसै नै जोंहा बिमा फिसा हाबाब माथो थिन ओंखारबायसो नै दासो बहा नागिरबावगोन जुलियाखौलाय जुलियानोथ' माबे मोनसेजोंबा थांखो नै सोरां बांद्राय खाथियाव दाथांसैहाय गारिया खारबायना नैहाय फनखौनो हमला माथो आंनिखौबो जानांगौ आरोथ' फनखौबो हमखानाय नंला बे हाबाब सिगाङावनो बेफोरबायदि होनना मिथिबा आं एसेबो हगार हरथारामोनहाय आंनि आइखौ बे थांनो गोनां ट्रेनाथ' थांबायानो माथो ओमफ्रायथ' जेराव थांनो होनदों बेयावबा मानसिया थांगोन ना थाङा बुंनायाथ' थांनोखौथ' जायगाखौथ' खिन्थालांदोंमोन ओमफ्राय बहा थागोन मागोन बेफोरखौथ' उनावसो फन खालामना खिन्थानो होन्दोंमोन गाव ओमफ्रायथ' आयै जुलिया जेराव थांनो होनदों बेवहायनो नायनांसिगोन नामा हाबाब थांनायाथ' हायोमोन नाथाय बेबा बोजों थागोन मागोन हाबोरै मा होनना मिथिनांगौ जाखो जोंलाय होमबा नेक्स्ट फैगोन गारिजों थांसै आं आयै नै सोरां हा जुलियायालाय फन हरनोखौलाय हरनो होनखादोंमोन उनाव गासैबो खिन्थागोन होन्दोंमोन होमबाबो नागिरहैगोन दे आं आयै जुलियाखौ आंबो सिन्थासो जालायलांबायहाय बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै एसे नेथ'बावदो नामा सोरां आरोथ' उनाव खबर मोनबा नांगौबा थांगोन ना मानसियाथ' ओमफ्राय फनखौबा हरगोन ना हराबा आंखौथ' आंनि फनखौबो हमखानाय नंला आंजों रायज्लायखानायबो नंला बे नाथाय आंहा फोथायनाय दङ आंनि आइ जुलिया आंनोथ' खमसे खम हरखागोन बियो बेफोरबायदि हालोदावलाय हामानोथो थांखो होमबा नों आइ जुलि आयै फिसा हा मारै मा जानांगौ जाखो मानो थांखोब्रा नों जुरि बेफोर आंनि थाखायनो जाजोब्बायना आयै माथो बुंबावनो नंनायालाय नंखागौ नङाखौ हले बुंखाया आङो बेफोर गासैबो नोंनि थाखायनोथ' जाजोब्बाय नङा होनबा मोनथिगौ आयै नङाबालाय दिनै ना आइ जुलिया नोंनिफ्राय गोजान जागौमोन ना जोंनिफ्राय गोजान जागौमोन जुलिखौ जेरैखि जायाबाबो नागिरफिनगोन आं आयै औ दाथ' आरो नोंजों नांलायबाय थानानैबो नोंखौ रागा जोंबाय थानानैबो मुलाम्फा गैया नङा होनबा आंनि फिसाजोआलाय बेनिफ्राय थांखाबाय गिनायसो मोनबायहाय आंनिया आं नागिरहैगोन आयै जेराव जुलिया थांदों बेयाव जुदि बाथ्रायालाय बेफोरबायदिसोमोनबा बेबायदिनि थाखाय जुलियाया थांदोंबालाय आंथ' दायो सन्देहसो दोङो जेराव थांनो होनना बुंदों बेयो बेयावनोथ' थांगोन ना थाङा जाखोबा नै हा न'आव मानसि दङ ना सोरबा नै सोरबा दङ ना दिनैथ' हाबाव हागौबावनो बेलाय हो मा नांनायनि बेहाय फैनांगौ बियो जिखियानो जादोला दिनै हले नोंसाजोखौ लांफाफिनथारनांगौहाय जोङो बिमा बिफानि मान सनमान जाजोबथारबाय गथ' सासेया र' बहा थाखुमानानै दं बियो मानसि दङ ना न'आव रावबो दंना गैया जाखो न'फोराथ' थिगैनो माहाजोनाथ' माहाजोनानो नाथायबा नोंसासो मोजाङा बोराय हौवाजोंसो खारफाबोनायखौ नुवाखै हो बे हाबा जाखांनाय बोरायजोंलाय हामा नांनाय फैखो बेलाय बे माया आयाबो बोराय हौवाखौसो मोनबाय हाबा जानो दिनैथ' हौवायानो जा हिनजावानो जा सानैखौबो दुम्मा दुमसो होगोनहाय आं बाराखौबा आरो सोर बोराय हौवा बियो आंनि फिसाजोखौ लाना खारबोदों मानसिफोराथ' दङना गैया जाखोब्रा बिमा दाना आरो नै हाबे न'नि मानसियालाय नोंनो ना माथो औ ओमफ्रायो आलासिफोराबा सोरमोन सिनायहायासै आङो नै हा बोरो बेलाय दाउजुमा बोरो हा जों मायानि बिमा बिफा हा बोरोथो बेलाय मायाया बोरो मायानि आंकोल आन्टिया नोंसानोमोन नामा औ हा बोरो ओमफ्राय मानसिया बहा थाखुमाना दं बेलाय आंकोल आन्टि नोंसोर फैबाय मोजाङानो जाबाय दे देना लिंहरनाय बहा दं बियो औ आरो जों बेखौ लांनो फैदों सोरथो दावराव दावसि दावला फैबाय थाखो नै नोंनिनो मा फैदों आइ आरो आफा नोंसोरो